मानगोनां रायजो राजा नोंथांमोन सालबारि साब डिभिजननि सिङाव थानाय हासरा सेरिकालचार रुपहि हालामनि सिङाव जा 11 मार्टियार्स बिएलटि मार्टियार्स बिथांमोननि मांखर दङ, मुंख्लंसालि दङ। बहाय बोसोरफ्रोमबो सालबारि साब डिभिजननि सिङाव थानाय एक्स बिएलटि बिथांमोना मुंख्लं नखरफोर आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै फालिबोबाय थादों 11 डिसेम्बर सानखौ मुंख्लं सान बादियै। देग्लायबो बे 11 मार्टियार्सनि 11 डिसेम्बर बे मुंख्लं सानखौ फालिनो थाखाय खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों आरो बे थांखिखौ लानानैनो दिनै रुपहि बाजाराव बहाय देग्लाय माबादियै खुंनाय जागोन बेनि सायाव सावरायनो थाखाय एक्स बिएलटि बिथांमोन आरो बे ओनसोलनि गोरों गोरा रायजो राजाफोर हारि अनफावरि रायजो राजाफोरखौ लानानै मावथि बिथांमोनखौ लानानै मोनसे जथुमा जानानै थाङो आरो बे जथुमानि गेजेरजों फैगौ 11 डिसेम्बर 11 मार्टियार्स डेखौ खुंफुंनो थाखाय मोनसे खुंफुं आफाद दाफुंनानै लानाय जायो आरो बे खुंफुं आफादनि आफादगिरिया जाबाय सालबारि समस्तिनि MCLA जय मुसाहारि बिथांखौ आफादगिरि आरो खुंफुं आफादनि कनभेनर महरै आं मुस्रि शंकर बसुमतारीखौ बिबान होनाय जादों। दा देग्लाय बोसोराव जोङो सिगांनिख्रुइ साबसिनै खुंनायनि हाबाफारि लागोन। दिनै बेनि थाखायनो जा बे खुंफुं आफाद बे खुंफुं आफादखौ दानाय जादों। जोंनि साननायाव जोङो बावैनो जथुमबावगोन। दिनै आफादखौल' दानानै लानाय जाबाय। ओरैनो बबे प्राइमारि फैदों बेयाव? जोङो सिगांनि बरपेटा जिल्लानि बेन्दोङाव जोङो बावैनो जथुमबावगोन। दिनै आफादखौल' दानानै लानाय जाबाय। ओरैनो बबे प्राइमारि फैदों बेयाव? जोङो सिगांनि बरपेटा जिल्लानि बेन्दोङाव जाय बिएलटि बिथांमोन दावहारु बिथांमोन मुंख्लं जादोंमोन बे ओनसोलनि फेमिलिफोर बिखेखै मुंख्लं फेमिलिफोर आरो हारि अनफावरि इन्टेलेक्सुवेल बिथांमोनखौ हांख्रायनाय जागोन। दा आथिखालाव जोङो गुबैयै सालबारि साब डिभिजन ओनसोलखौनो लानानै हांख्रायनाय जागोन जोंनि मावथि बिथांमोनखौ। ओरै खारिजा ओनसोलनिफ्राय आप टु दावधारा नान बिटिसि ओनसोल एसे गोलैयो बरमसारि हरै बे ओनसोलसिम जोंनि सिगांनि जे बरपेटा जिल्ला दङमोन बे ओनसोलफोरखौ जोङो सरजाबनानै लानाय जागोन। आरो देग्लाय गेलेनाय हाबाफारि सानसेनि हाबाफारि जोङो लानो नागिरदों। बिसेसकय जोङो भलिबलनि खोथाखौ सानदों आरो फैगौ जोङो डिसेम्बरनि 9 थारिखनिफ्राय 11 थारिखआव भलिबलखौ जोङो फोजोबहैनायनि टारगेट मोनसे लादों। बेनिखायनो गेलेगिरि बिथांमोनखौबो जोङो बे फोरबोआव खुंफुंनायाव बाहागो लाफैनो थाखाय जोङो खावलायदों आरो बावैनो जोङो सार्कुलार होगोन, फोसावलाय जोङो फोसावगोन आरो टिमफोरखौ जोङो हांख्रायगोन। जोंहा थिग प्राइमारि हिसाबै नङा जन वाइज फैदों। खारिजानिफ्राय फैदों, सावदुरबिथा ओनसोलनिफ्राय दङ, राबांनिफ्राय दङ, साम' हाथाइ ओनसोलनिफ्राय दङ, रुपहिनिफ्रायथ' थाबायानो
गुबै बेखिनियानो भलिबलनि थाखाय बेखौ जोङो प्राइज मानि कम्पिटिसन हिसाबै जोङो फोसावनो थांखि लादों। सेथि बान्थाया जागोन 11,000 आरो नैथि बान्थाया जागोन 7,000। 9 डिसेम्बर फुंनि 10 रिंगानिफ्राय जोङो भलिबल जि कम्पिटिसन जागोन जोंनि मार्टियार्सफोरनि बिमुङाव बेखौ बेखेवनाय जागोन। बेखेवनायनि थाखाय जोंहा आलासि 10 रिंगानिफ्राय जोङो भलिबल जि कम्पिटिसन जागोन जोंनि मार्टियार्सफोरनि बिमुङाव बेखौ बेखेवनाय जागोन। बेखेवनायनि थाखाय जोंहा आलासि MCLA बिथां जय मुसाहारियानो थाबाय आरो स्पर्ट्स माने पार्सनेलफोर जोङो हांख्रायनायनि बिथांखि जोंहा दङ। बै सानखालि गासै हारि अनफावरि रायजो राजा बिथांमोन, गोरों गोरा रायजो राजा बिथांमोन, फोरोंगिरिफोर, इन्टेलेक्सुवेलफोर, बर' राव थुनलाइनि दैदेनगिरि बिथांमोन, गेलेगिरि बिथांमोन बयखौबो फैनानै बे हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो थाखाय आङो खावलायबाय।